ओइ पागली बारा दादा गिदिर देखायना खुलुमबाय सुजाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजियाव जे फगबारनाय महर दानसोनाफोर दामुगाय ओमफ्राय ब्लसखौ फुरा जोबोद सायनामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामनो आं टावल बोरायनाय लावदुम दुम खरलोबनाय दादागिरि आरोना आङो माने लोबखांगबाय माथाया साननैसो रेस्ट मोनसिगोनलाय खुजलिया आरोना बाखि साननैनि उनावनो गुलाब गुथाब जाफिनसिगोनलाय आंनि बे गुलाब गुथाबखौ बादहो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेल आइकनखौबो थिं बायनानै होलांदो ताकि गोदान गोदान भिडिअ हगारोबा नटिफिकेसन नोंथांमोनाव सौहैनायनि आरोना बेनिफ्राय सोरबाफोर आंना आलासि बिराद गिदिर फैनानै दंफैयो मानगोनां आलासि लेंहरजानाय आरोना टेने थांबाथाय फैफिनथारनांगौ होननाय बायदि थ' बिदि नङा आं सोलोंनो लानानै फैदों ओमफ्राय उफाय गैया नै कार्टुनसो नायनांगौ जेबो नायनो मोना जोंनाव ओइ सानै मानसिया बिसिनायाव नायगासिनो दं नालाय ओमफ्राय बिमाफोराबो बेखौ नायफानांगौ आरोना न' टेनसनसो थारमाने ओरैहाय लिलिलाला हाबाफारिया मावनो आखायाव लादों आङो माइब्रा माइरं एसे सोमदों नालाय बेखौनो फैदोहाय ज' एवनानै माबानानै ज' देराबायनानै एवनानै जानोसै होननानैहाय ज' देनो माने उवाल गायहेनथ' नङा नैबेयावसो आरोना थ' रेडि लाबाय आङो ओमफ्राय नै बेस्रा सेस बाहायनायानो जाया आङो फाननानै दोनैनो नै अरलिलि नुजाबाय आरोना सिंनि थाराहाय थ' बेखौनो एसे हाबाफारिफोरखौ मावनानै लानोसै नै बारा नङा ओरैनो एसेल' दहाय फुङावनो सोमनानै आङो मनायाव माबा होदों आरोना गसर होदों दा मा एवनाय जायो गोरान जायोबा गोरान जागोन गिसि जायोबा गिसि जागोन आरोना आगोलाव थानायावसो आब'मोननाव उवाल गायहेन दंमोन ना थ' बेयावसो देनानै जायोमोन आङो सम मिक्सारखौनो बाहायलायामोन आरोना दाथ' उफाय गैया बेहाय उवाल गायहेनानो गैयाबालाय आरो माथो होनबावनो दंबालाय गुवागा देनानै जानो हासिगौमोन मोजांनो गोजां बोथोराव देबाबो एसे दुंखाङोसो नालाय ओंखायनो बानाय मोना आङो लिलिलाला लेथेर फेथेरनि गेजेरजों आङो साक्सेसफुल जाबाय आरोना बेखौ गुरा खालामनानै लाजोबनायावहाय आइसकथा लाबाय होनना बुंनांसिगोन इसिबां ओंखारबाय बिराद भेजाल आरोना ओंखायनो आङो बेफोरबायदि बानायनानै जानायफोरखौनो सहायनो हाला आरोना थेवबो बेखिनिखौ फिसालाया दाख्लैनिफ्रायनो रबिबाराव जागोन सानदेआव जागोन होनबाय थानायखाय दिनै एकदम हाजिर आरोना गामलासे ओंखारबाय नै नानानै लाखाथारनोसैबो ओमफ्राय मा खालामनो गुरानो लाबोनाय गैया सिनिजों लागावनोसै आरोना उफाय गैया गोरि जाबानो जाबाय नै सानै सिनि एसे संख्रि एसे होनानै लागावनानै लानोसै एकदम नाखाथारनोसै सनाफोर सिनि एसे संख्रि एसे होनानै आरोना दालि बालि गैला बिबाजैया एसे हाबाफारियाव थांस'लायबाय नै ओंखायनो जायाखै सना जायाखै बिबाजैया सानैखौ बाबुखौबो आरो गावसिनानैखौबो लायनो थांबाय आरोना आं थाङासै क्लासनिफ्राय खनसे लाबोफासिगोन फाजानायखौ लागावनानै जाखाथारनोसै नालानानै लागोन आं फिसाफोरनि जुनै नै अबे बे सिनावसो आखाइ सुफ्रांलाय लांसिगोन आरोना जोङो साजों नाबाय माने जोङो ओमफ्राय खनसेनो नाखाजोब्बाय मागो लास बिहुसो लास बिहु बहाग बिहु होननायसो बहाग बिदाय होननाय बायदि आरो माग बिदाय थाबाय एसे नैबे आरोना संग्रायसो जाखाबाय आरोना नै दानो जोबगोनहाय हुलुस थुलुस गथ' गथाय ओइ पागली बारा दादा गिदिर देखायना थल थब गोलैबा अपमानानो लाजानाय नङा ओरै सारायबो जाननानै लाखाबाय नै एवहोहोलांसै आरोना आङो बानायहोलां एवहोहोलां लागाव बहायबाय नै ओमफ्राय गुर गैया नालाय फुरगेवैनो थायो आरोना ओरै मोनगुलायबाय माने एकदम थेवबाबो बिस्रा नै इदिनो थाबाय माथो खालामबावनो सिनि नालाय सिनि खालामनायसो नै बेबो गजोबलायबाय आरोखि थेवबाबो बेनो बे थायो जै हो माबा मागो बिदाया जोंना बिजिनि आइनि माबा आरोना माइब्रा आं लाबोखायाखै न'निखौ नोंनिसो आं न'निखौ लाबोखायाखै नालाय जाग्रोनोसै आरो माथो जानोसै सना जानोसै नै गियानाबो जादो मा सना नै जा नै खालारा ओइनि गुदुं नङा खालारानो बेसिबां गोबाव एवगोन थेवबाबो गोजा जाया आरोना सनाफोर सिथाबलायबायनि आं एसे एवला एवलि लानोसै ओरै सासे सुबुङा बानायगासिनो जायगाया चेन्ज जालायबाय आं मा होनबावनो ओरैसो सासेसो जाफैबावबायबा जोंनि स्टानखौ बिसोर लालायबायबा सुफुंलायानो हरबाय मालाय सुफुंलायानो हरबाय
मोनसे साखिनायसै बाल एवगोलां साखिलां जिरायनानै आराम जुथे फुथे अदाबो एवनो मोनबासो मजा जायो आरोना आरो हा गुजुआव लाजाया संख्रिबो ग्रोब सिनिबो ग्रोब ओरै जोबां जाबाय नालाय ओरै साहा जाना लानोसै गाइखेरनि साहा ना 3टा 3:30 जाखानोसै आरो माथोबाव ओमफ्राय नैबेखौ एसे गोबाव थाब एवथाबदां मोनबाबो आरोना ओमफ्राय गोजास्रो जाबाय ओमफ्राय नै बिसोरखौ बारा एवथाबथाराखै जा दे जा माथो होनबावनो आरो खौ जाथलायबाय साहा फुदुंनानै लागोनसैलाय फिसा गोनांफोरनि बैथिं फिसालाया दिगदार खालामलायबाय आदारा दौहैदोलाय अयथासारि सान्ति गैया ओमफ्राय नै एसे दंबावोमोन थाथ'थोंसै बियो जाजोबनानै थोआथों होमबा एवफिनगोनलाय न' टेनसनसो जानायाव जानाय आरो माला जाबावनो जानानै खनसेनो साफा खेरखासे राननायलाय जाबायबो नै बे गयै गलायनाय आरोना ओमफ्राय र' इसनि बाबुनि एसे हरनो आङो बे न' खाथिनि आब'मोन ना बिमाया जानोनो सान्थियानो गैया आरोना ओरैबायदि असान्थि नै फिसायाबो गोदौगासिनो सिनि साफात नांलायलांलासो आंना नै बिसोरजोंनो अयथासार दावराव दावसिजोंनो आरोना जारला जानाय हाबाफारिया सोलिगासिनो जोंना ओमफ्राय साहायाबो जाबाय आयौ साहाखौ एक्सट्रासो रुफ्रांबावबाय नामा आंलाय 1 2 3 4 5 6 आदौ जाहोहोलां लुहोलां नालाय मोनसे बारा लुफ्रांबावबाय दा राननानै लानोसै आरोना साफा जाखाबाय नै जाबावगोन गुदुंखाय फुरा मोजां मोन्दों आरोना मा होनो गोदैबो नङा गोबाबबो नङा एकदमबारे फिसा गब जाथावनो नै लावलायलायनाय ओमफ्राय खेरखासेमोन ना साफाय आरोखि आधानि बारा खारखाबायानो माने जों गबजोबखाबाय गबगोन नो टेनसन गुदुं आरो गबबावगोन बेखौबो सोरगिदिं लोंनानै प्लेटफ्रानो लाजाया आरोना फिसाफ्रा अयथासार माबा नांबागौनो सासे गोजौआव माखासे गाहायाव एकदम मजा आरोना गोबावजों खनफा हरनोसै सान्थि गैया नै आयौ बिसास खालामनाय नङा सुनाफोरनो एकदम खेरखासे साफारना नैबे फिसाफोर अग्लि अग्ला गारनायसो बेल' बासायबाय डेन्जार एकदम गुदुंखाय माने खहाबदों ओमफ्राय आलासि बिथांमोना थांनो ओंखारबायबो जायै लोङै खारसिगोन गोसोआव थालायसिगोन ने मजा एवबायबो जाबायबो साफा ओमफ्राय आहा दिनै मानो दासिमबो प्रिटिसिनथा माबानि दासिमबो प्रिटिसिनथा आहा काश्मीरनि दालाय प्रिटि जाया बिदि खाया सिनेमा गैया दालाय खानायखौनो माने साफायखौनो खालामथ'वासै आरोना लोबदान दै माबानायसै खनसेनो खालामसै रानखाजोब्बाय दा आंबो सोलाबाखै एवनानै जानानै एकदम नोङो अबे लामायाव हायला बिमानि सोना गाननानै दे थाबथा थिथाव जाखांनाय मोनबा पार्कआवबो लांनो हाबायमोन गथ'फोरखौ एसे गेलेबायनो टाइमानो दैदेनखाबाय 4:30 जाखानोसै दा गेलेगौ मागौ खोमसिगौसो जागोन दे बिदिब्ला बिदायसै टाटा आबौ लाजा गैला नै सासेया ओमफ्राय जा आइसो बेफोरनि फुरथियानो जोंनि फुरथि होननायसो जाबाय दे थांदो दे हनै थांदो माइब्रा जानानै उलार जाबाय नामा मानि गारि फैदो नानि फैदो अहा माबा फैदो माव जि थिखांनांगौ आं फैदो जाथाराहाय जिफ्रानो अबेबा रानबाय अबेबा रानाखै सान्दुंआनो बोलो गैया नालाय अरजाला नंमारगौ आंबो माइब्रा जानानै उलारसो मोनखाबाय आरोना एसे अभारानो जाबाय थोननो गेन्द्रिनि सायाव गेन्द्रि भगबान देखायजानाय नङा उदैया 5 माइलनिफ्राय नुहुरनाय जाखाबाय आरोना फै नैबेहा बासायमारबाय नै गाबोन फुंफ्रावसो एवफिनसै आं बेखौ दा दांला आरोना आंबो ओरैनो एसे लांदाङैनो खोबज्रांनानै दोनसैल' मोनामगोना नङाबा लगायखानाय थावआबो एसे दङ दे सिन्था गैला आरो दे जाबाय ओमफ्राय सोनाफोर बेखौनो शेयार खालामबाय आरोना ज' जाजाय बानायनानै फिथा बानायनानै जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय साननो नांला मा दासो बोथोर गैया बादालि गैया फिथा बानायनानै जानाय बेलाय बेखौ गिदिरखायो नामा होननानै थ' जाबाय नालाय जमानो दैलि ब्लग्स नालायफोरखौनो होफैयाबालाय माथो उफायबाव ना थ' सोनाफोर दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच